हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आङो सानसेनि गोनां रादाबफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलनि बाटोनाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। बिटिआर सरकारनि ना फिसिथाय बिफाननि सिएचडि नील दासआ बिदै गोनां ना हमनायनि हेंथायै गोख्रोङै संदानगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। आसामाव नानि आयेन खान्थि फोसावनाय बादियै 1 एप्रिल खालारनिफ्राय 15 जुलाइसिम नाफोरनि बिदै दैफुनाय सम। बे समखिनियाव ना आयेन खान्थि फोसावनाय बादियै ना हमनाय, ना बोखांनायखौ बन्द' खालामनाय जादों। थिग बे लेखायैनो बड'लेण्ड हालामावबो नाखौ रैखाथि होनाय आरो थोजासे ना बांहोनायनि थाखाय होखानाय आयेनखौ मानिनो बिथोन होदों बिटिआर सरकारनि ना फिसिथाय बिफाना। बै फोसावखानाय ना आयेन खान्थिखौ मानियाबाला बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिदै गोनां ना हमनायखौ संदानगासिनो दं। थिग बेबादियैनो दिनैबो क'क्राझार सोहोरनि साखाथि दिप्लाय बिल ओनसोलनि दैसायाव ना हमबाय थानाय सुबुंफोरखौ बिटिआर सरकारनि ना फिसिथाय बिफाननि सिएचडि नील दासनि दैदेननाय मोनसे हानजाया थांनानै संदानहैनायजों लोगोसे 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम बिदै दैफुनाय समाव ना हमनायखौ बन्द' खालामनो बिथोन होनायखौ मानिनो थाखाय खावलायो। लोगोसेनो इयुननि समाव ना आयेन खान्थिखौ मानियाब्ला आयेन बादियै 5,000 रां जुरिमाना जानायजों लोगोसे 6 दानसिम जोबथेसालियाव थानो गोनां जागोन होननानै फोरमायथिनानै होयो बिटिआर ना फिसिथाय बिफाननि सिएचडि नील दास आरो बिथांनि हानजाया। मख'नो गोनांदि ना हमग्राफोरा हमनाय बिदै गोनां नाफोरखौ बिटिआर ना फिसिथाय बिफाननि हानजाया दैयाव हगारनानै हरफिनो। आसामनि सा 9 इउटिउबारफोरनि हेंथायै सासे उखिला एफआइआर होदों। अनलाइन जुवा गेलेनो थुलुंगा होनायनि थाखाय एफआइआरखौ होनाय जादों। रायजोआव सानफा एफा अनलाइन जुवा गेलेनाया बांगासिनो थानायखौ जों बयबो नुनो मोन्दों। गोबांथार अनलाइन गेमआ रायजोनि इयुन जोलैफोरखौ खोमसिनि लामाजों दैथायहरगासिनो दं। थिग बेबादियैनो गावसोरनि इउटिउब चेनेलफोराव अनलाइन जुवाखौ गेलेनो थाखाय थुलुंगा होनानै रायजोनि इयुन जोलैफोरखौ खोमसि लामाजों दैथायहरनायनि दाय होनानै आसामनि सा 9 इउटिउबारफोरनि हेंथायै गुवाहाटि हाइकर्टनि सासे उकिल नुर आलम खानआ खन्थलि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जायो। बिथांनि फोरमायनाय बादिब्ला बै सा 9 इउटिउबारफोरा इन्दि लाक मुंनि मोनसे अनलाइन गेमनि एपखौ फोसावनानै लाइमोनफोरनिफ्राय लाख रां थगायनानै लांनायनि समाजनि सुबुंफोरनिफ्राय अजद दैखांदों। लोगोसे बै इउटिउबारफोरा बायदिसिना लुबैनाय दिन्थिनानै बै अनलाइन गेमफोराव रां लागायना जुवा गेलेनो थाखाय थुलुंगा होदों, जायनि थाखाय गुवाहाटि हाइकर्टनि उकिल नुर आलम खानआ एफआइआरखौ होनाय जायो। एफआइआर थिसनजानाय इउटिउबारफोरा जाबाय इनजामामुल हक, पासान आली, रहिबुल, आरिफुज्जामान, इलिमा बेगम, तुतु खान, सानिदुल इस्लाम, नाजिमुल हक आरो हासानुल हक। क'क्राझाराव सारअन्थाइ गावनानै गंसे नखरा खामनानै सेवहांगार जादों। मैया हरनि समाव जुब अखा हानायनि गेजेरावनो हरनि 11:30 रिंगासो समाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव रबिन सरननि न'आ खामनानै सेवहांगार जालाङो। बे जाथाया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिंनि बालागाव मेरमतला गामियाव जायो। सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव जोबोर गोरिब नखर रबिन सरननि गंसेल' न'आ खामनानै सेवहांगार जाजोबलाङो। नखराव गासै 6 सोद्रोमा दं। बेनिनो बिगोमा रबिन सरनआ खामानि मावनायनि जुनै गुबुन रायजोआव दंहैयो। अर खामनायनि जाहोनाव नखरनि गासैबो गोनां डकुमेन्ट, माइरं, जि-जोम खामख्रेबजोबो। बेबायदि दुखुनांथावना जाथायनि उनाव दुखुथिया नखरनि सेराव 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया जाथाइसालियाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे साननैसो न' लुनानै थाथ'नो थाखाय आरो जानो थाखाय फारियै प्लास्टिक आरो माइरं होबोयो। लोगोसे उननि समाव सरकारनिफ्राय जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ सम फैब्ला नखरनो फोरमायगोन आरो अनसुंथाइखौ मोनहोगोन होननानै बुंथियो। बेंकआव रां जमा दोनथुमनो लांनायखौ सिखावआ लानानै थाङो। बे जाथाया धेमाजियाव जादों। प्रानदीप भुया मुंनि सासे सुबुङा धेमाजि सदर पुलिस थानानि 500 मिटारसो जानथायाव थानाय धेमाजि सारियालि एसबिआइनि ब्रान्चआव दोनथुमनो थाखाय 4,60,000 रां लानानै थांदोंमोन। एसबिआइनि ब्रान्चआव गोबांथार सुबुंफोर थानायखौ नुनानै प्रदीप भुयाया गावनि गुबुन मोनसे खामानिखौ मावनानै फोजोबनानै लानो थाखाय गारि सिङावनो रांनि बेगखौ दोननानै गंसे गलायाव हाबहैदोंमोन। बै हाबहैनाय समावनो बबेनिफ्रायबा फैनाय सिखावआ गारिनि ग्लासखौ सिफायनानै रांनि बेगखौ लानानै थाङो। प्रदीप भुयाया फोरमायनाय बादिब्ला बेगआव 500 रांनि मोनगुता बान्डोल आरो 100 रांनि मोनसे बान्डोल दंमोन। जागिरदआव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा।
मैदेर आरो मानसिनि गेजेराव बुथारलायनाय जाथाया गोदान नंलिया। बे बाराव गंसे सालायबोबाय थानाय मटर साइकेलखौ गाग्लोबनायनि जाहोनाव प्रहलाद दास मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि प्रहलाद दास आरो फुलकाल आली मुंनि सानै सुबुङा नेलीनिफ्राय नगाव फारसे मटर साइकेलजों थांबाय थानाय समाव आमसाइघाटआव मैदेर फालोआ लामा बारफुबाय थानाय समावनो मैदेरा सानैखौबो गाग्लोबो। जाउनाव प्रहलाद दासआ जायगायावनो जिउ गोमायो आरो फुलकाल आलीयाबो गोब्राबै जोखोम जायो। बिनि सिगांबो मैदेरनि फालोआ गंसे ट्राकखौ गाग्लोबनानै ट्राक सालायग्रा दिपन दासखौ जोखोम खालामो। मख'नो गोनांदि मोजां फाहामथायनि थाखाय गोब्राब जोखोम जानाय फुलकाल आलीखौ गुवाहाटीसिम दैथायहरनाय जायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।